ग्रेप्सार जायनि सिगां जाय बाथ्राखौ बुंलांदोंमोन गावनि जिउखौ हरनो होननानै जबान जानाय बे जबान जानायनि बाथ्राखौ जोङो प्रभुनि हिसाबै सोलोंगोन। आंनिनो आंगो लोगो साफ्रोमखौबो जिसुनि मुङाव जै मासि आरो आंनि गोजोन हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय। अब्ला फै अनलायग्राफोर पुरा जि बोसोन जि आयदाखौ सोलोंनो थाखाय मोजां समखौ होबाय जों प्रार्थना खालामनि अनलायग्रा लोगोफोर। हालेलुया हालेलुया पुरबा आफानि धन्यबाद बे मोजां सम आरो गाव आफानि गोथां बाथ्राखौ सोलोंनो थाखाय आफानि धन्यबाद। जोंहा गोहो आरो साहस गैया आफा आफानि गोथां बाथ्रा सोलोंनायाव आफानि बाथ्राखौ बुंनायाव मदद खालामनो प्रभु सामखौ आफानि गोथार गाज्रि मोजां फ्रादे खालामनाय गाइड खालामनानै आफानि मिसाबायनि दैदेननानै हामबायनो प्रभु बे मोजां समखौ होनायनि थाखाय आफा हामबायसै आफानि मिसाबायनि जाथोंसै जिसु नामाव आमेन। जय मासि फ्रेस अलर्ट अनलायग्रा लोगोफोर जों प्रभुनि बाथ्राखौ सोलोंगोन। प्रभुआ जबान होखानाय बे जबान होनाया सोर बे जबान होनाया मा बिनि उद्देश्यखौ जोङो सोलोंगोन। अनलायग्रा लोगोफोर जोङो गिबियावनो जोङो सोलोंगोन जहननिफ्राय लानानै प्रभुआ गाव थाङैनि सिगां गोथार जिउखौ हरनो थाखाय जबान जादों। जोङो जहननि लिरनाय 26 को जोङो गिबियावनो जोङो आयदाखौ जोङो फरायगोन। जहननि लिरनाय 26 आं अब्ला फरायनि जिसुनि मुङै प्रभुआ जि जबानखौ होलांबाय बे जबाननि बिसयखौ आङो फरायनि आं फरायगोन। बे हेफाजाब होग्राया जाबाय गोथार जिउ जायखौ आफाया आंनि मुङै थिनहरगोन। बेनो नोंसोरनो गासैखौबो फोरोंगोन आरो आं रायथिनाय मानिखौनो नोंसोरनो गोसोखांहोगोन। मासि मोजां राव मासि मोजां बाथ्राफोरबा गावनि नाबि जहननि गेजेरजों प्रभुआ फोरमायलांदों मासि मोजां राव। अनलायग्रा लोगोफोर प्रभुआ संसारखौ गाव थाङैनि सिगां गोथौयै बिजिरनानै नागिरनानै सानगोननानै प्रभुआ जेब्ला गावनि 12 जन चेलाफोरनि गेजेराव प्रभुआ गाव रेबसार जायैनि सिगां बुंलांदों आं थांब्लाबो आं नोंसोरखौ सहाय खालामनो थाखाय मदद खालामनो थाखाय आं आंनि गोथार जिउखौ नोंसोरनि सायाव आग्लाय बिग्लाय लुनानै हरगोन होननानै प्रभु अनलायग्राफोर प्रभुआ बुंलांदों। बेनिखायनो अनलायग्राफोर जाहाथे प्रभुआ सानखांनानै प्रभुआ बिजिरनानै नायनानै जाहाथे आंनि अनजाग्रा बिसाफ्रा आंनि अनजाग्रा साफ्रोमबो उन्दै गेदेर साफ्रोमबो आंनि बिसाफोरा जाहाथे रावबो आद्रि जायैफोरबायदि रावबो समस्यायाव गोग्लैबायदि आं आंनि गोथार जिउखौ गाइड खालामनो थाखाय सहाय खालामनो थाखाय आं संसाराव हरगोन होननानै प्रभुआ बे बाथ्राखौ बुंलांदों अनलायग्राफोर। आरो बे गोथार जिउआनो जोंखौ गाइड खालामनो थाखाय बे संसाराव प्रभुआ गावनि लुनानै हरनाय बायदि जोंनि मोखाङावनो जोंनि दरखङावनो बे गोथार जिउआ जोंखौ नेनानै दंगासिनो अनलायग्राफोर। प्रभुआ गावनि बुंखानाय बायदि गावनि रादायखौ साक्सेसफुल जानानै संसाराव प्रभुआ गावनि गोथार जिउखौ आग्लाय बिग्लाय लुनानै हरबाय अनलायग्राफोर। बेनिखायनो फै जेरै कलसियानि 2:6 बुंनाय बायदि नोंसोरो जिसु ख्रिस्टखौ बिफा इसोरनिखाय खौसेयाव था होननानै प्रभुआ बुंदों। बेनिखायनो अनलायग्राफोर जोङो जोंनि बासायगिरि जिसु ख्रिस्टखौ बिफा इसोरनिखाय जोबनो गैयै गोथांखौ होनो हाग्रा राजा होननानै मिथिनायखाय जोङो जिसु ख्रिस्टआव जेब्लायबो प्रभुआ मा होनदों खौसे थानायखौ हामजादों खौसे गावनि बाथ्रायाव गोसोनायखौ हामजादों अनलायग्राफोर। बेनिखायनो प्रभुआ संसारखौ बिजिरनानै नायनायजों लोगोसे गावनि जिउखौ प्रभुआ संसाराव लुनानै हरबाय आग्लाय बिग्लाय लुनानै हरबाय अनलायग्राफोर। बेनिखायनो तितसनि लिरनाय 3:6 बुंनाय बायदि जोंनि जिसु ख्रिस्टआ साफ्रोमनिबो सायाव गावनि गोथार जिउखौ आग्लाय बिग्लाय लुनानै हरबाय होननानै बुङो अनलायग्राफोर। प्रभुआ जोंखौ भबिष्यबाणी खालामदों प्रफेसि खालामदों। मानो होनोबा संसाराव आं थांनायनि उनाव माबायदि समस्या जागोन माबायदि जागोन संसारा माबायदि लामाजों आगान सुरगोन बेखौ बिजिरनानै नायनानै प्रभुआ गावनि जिउखौ हरदों जाहाथे आंनि बिसाफोरा रावबो आन्दायफिनै बायदि संसारनि हाबिलासजों गोदोयै बायदि आं गाइड खालामनो थाखाय आंनि जिउखौ आङो हरबाय जायहा बेखौ नाजावगोन बे आद्रि जाथारनाय नङा आरो जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन होननानै बुङो। अनलायग्राफोर जों फै इसोरनि जिउखौ जोङो रिसिभ खालामनानै लानि इसोरनि थिननाय बायदि इसोरा गाइड खालामनो थाखाय गावनि जिउखौ संसाराव हरबाय। जों इसोरनि जिउजों जों गाइड खालामजानि जोङो दैदेनजानि अनलायग्राफोर। प्रभुआ गावनि भबिष्यबाणी बुंखानाय बायदि संसाराव साक्सेसफुलै गावनि जिउखौ हरखाबाय अनलायग्राफोर। बेनिखायनो
थिनि लिरनाय 25नि 13 बुंनाय बायदि जिसुआ मानसिफोरखौ बुंफिनबाय नोंसोरो मिथिया बे सम आरो मुगाया माबा सफैगोन रावबो मिथिया होननानै बुंदों प्रभुआ सिरि मोननायनि थानाय खोथाखौ बुंदों जिसुआ बेनिखायनो अनलायग्राफोर जाहाथे आंनि जिउखौ नाजावनो लानानै आंनि अनजाग्रा फिसाफोरा आंनि साफ्रोमबो आंनि धोरोमिया फिसाफोरा जाहाथे रावबो आन्दायै बायदि बेनिखायनो माने सिरि मोननानै थानो थाखाय खावलायदों अनलायग्राफोर नोंसोर आंनि जिउजों दैदेन जा आं गाइड खालामनो थाखाय नोंसोरनो ओरैनो हरखाबाय आङो दान हरखाबाय नोंसोर बे जिउखौ लानानै नोंसोर आंनि इस्सा बायदि आवगाय होननानै अनलायग्राफोरखौबा बार खावलायदों बेनिखायनो फै जोङो बोसोन बिजाबनि लिरनाय 3:6 बुंनाय बायदि बोसोन बिजाबनि 3:6 बुंनाय बायदि मोनफ्रोमबो खामानियाव फोरबोखौ गोसोखांनानै मावदो अब्ला बेनो नोंनो नंथारगौ लामाखौ दिन्थिगोन अनलायग्राफोर फोरबोनि जिउआ गोबां मोजां बाथ्राजों बुंलांबाय मोनफ्रोमबो खामानियाव फोरबोनि जिउआ दैदेननो थाखाय गाइड खालामनो थाखाय थाम थिम जानानै दंखायो बेनिखायनो अनलायग्राफोर जों फै मोनफ्रोमबो खामानियाव गावनि थाबायगोन लामायाव गावनि हान्थिगोन लामायाव फोरबोखौ मान होनाय समाव फोरबोखौ गाबज्रिनाय समाव जों मोनफ्रोमबो खामानियाव फोरबोखौ गोसोखांनानै आवगायनि मानो होनोबा अलरेडियै फोरबोनि जिउआ गाइड खालामनानै लानो थाखाय थाम थिम जानानै दंखायो बेनिखायनो फै अनलायग्राफोर जों फोरबोनि थोननाय बायदि आवगायनि जाकबनि 4:14 बुंनाय बायदि नोंसोरनि जिउआ दाखासे उखुन्दै बायदिसो दान्दिसेनि उनाव नुजायो दान्दिसे उनाव गोमालाङो अनलायग्राफोर फोरबोआ मासि मोजां राव मासि मोजां बाथ्राजों बुंलांबावगोन जोंनि जिउआ दाखासे उखुन्दै बायदिसो दसेनि उनावनो जोङो नुजागोन दसेनि उनावनो जोङो गोमालांगोन जेरै उखुन्दैया दसेनो ग्लुं ग्लुं फुनानै दसेनि उनावनो गोमालाङो थिग जोंनि जिउआबो बेबायदिनो दसेनि उनाव गोमालाङो दसेनि उनाव जोङो नुजायो बेबायदि फोरबोआ फोरमायदों अनलायग्राफोर जाहाथे आंनि फिसाफोरनि जिउआ रावनाबो आद्रिफोर जायबायदि आं रावखौबो दाउसा मौरियाफोर बायदि गालांनो गोसो गैया आद्रि खालामनो गोसो गैया मानो होनोबा आं संसाराव पापीफोरनि थाखायसो फैखादोंमोन पापीफोरनि थाखायसो आङो फैखादोंमोन बेनिखायनो आं सोरगोआव थांदोंब्लाबो आं नोंसोरखौ गाइड खालामनो आंनि गोथार जिउखौ नोंसोरनो आङो लुनानै होगोन होननानै अनलायग्राफोरखौबो बुंलांखादों बेनिखायनो जों फै फोरबोनि जिउखौ रिसिभ खालामनानै लानानै फोरबोनि थोननाय बायदि जों आवगायनि थन्न जोङो फोरबोनि थोननाय बायदि जों आवगायनि अनलायग्राफोर जोंहा बे संसाराव थानायाव जेबो जिंगासिनांगौ गैया गोदाव सोराव जानांगौ गैया अनलायग्राफोर जोङो बै फोरबोनि बोसोनाव नायबावगोन फोरबोनि बोसोनाव जों नायबावगोन रमनि फार्स्टआव जों नायबावगोन अनलायग्राफोर जोङो फै नायगोन रमनि फार्स्टआव आं फरायगोन जिसुनि मुङै बे बरसाया जोंखौ लाजि फोनाङा मानोना गोथार जिउजों इसोरा जोंनि गोसोखौ अननायजों सुफुंबाय बे गोथार जिउआ जोंनो ओरैनो होनाय इसोरनि दान अनलायग्राफोर फोरबोआ जों साफ्रोमनोबो फोरबोआ ओरैनो गावनि जिउखौ दान होबाय बे फोरबोनि जिउआ फोरबोआ बुंलांखादों नोंसोरबो माब्लाबाबो हलाय खालामनाय नङा लाजि फोनांनाय नङा साक्सेसफुलै जि थांखिखौ लानानै जि बोसोनखौ नोंसोर लानानै आवगायगोन साक्सेसफुलै आंनि जिउआ नोंसोरखौ गाइड खालामनो थाखाय दैदेननो थाखाय थाम थिम जानानै दंखायो रमनि लिरनाय 12 बुंनाय बायदि नोंसोरनि बरसाया नोंसोरखौ रंजाफ्लायथोंसै सैनांनायाव सैनानै था आन्था जेब्लायबो आरज खालामफ्लायनानै फोरबोआ बुंदों अनलायग्राफोर फोरबोआ मा होनदों बरसाखौ लानानै मिजिंखौ लानानै नोंसोर आंनियावल' नांथाबगोर अब्ला आं नोंसोरनि बरसा एबा नोंसोरनि उद्देश्यखौ साक्सेसफुलै जाफुंहोगोन होननानै अनलायग्राफोर फोरबोआ बुंदों बेनिखायनो पिता पुत्र पवित्र आत्मा इसोरा गावनि जिउखौ संसाराव हरखाबाय साथामजों सासेल' इसोरा संसाराव गावनि जिउखौ हरखाबाय बेनिखायनो अनलायग्राफोर जों जाहाथे बे जिउखौ रावबो हलाय खालामनानै लायै बायदि इसोरनि जिउखौ जोङो रावबो नाजावनानै लानायनिफ्राय फेलें खालामै बायदि जोङो गोगोमै फोरबोनियाव रोदा सुनि बिफा इसोर होननानै जोङो फोरबोखौ मिथिनायखाय फोरबोनि थोननाय बायदि जोङो आवगायनि जों अनलायग्राफोर जोङो जि फोरबोनि बोसोनखौ रोङो फंसेब्लाबो फंनैब्लाबो जोङो फोरोंलायनानै सोलोंलायनानै इसोरनि जिउआ जेरै थोनो फोरबोआ जेरै जोंखौ थोनो बे थोननाय बायदि जोङो आवगायनि अनलायग्राफोर आं खावलायदों आंनि साफ्रोमबो आंगो लोगोफोरखौ फोरबो जिसु ख्रिस्टआ जबान होखालांनाय बायदि जेरै गाव रेबसार जायनि सायाव जबान होखालांनाय बायदि जों बे जबानखौ लानानै जोङो आवगायनि फोरबोनि जिउजों जों गाइड खालामजानानै जोङो फोरबोनि थोननाय बायदि जोङो दैदेनजानि अनलायग्राफोर फोरबोआ बुंबावखादों
जहानिनो सारिनि 24 इसोरा जिउखाय नोंसोर साफ्रोमबो बेखौ जिउजों खुलुमनो नांथारगोन होननानै बुङो इसोरा जिउखाय पुरबा जिउखाय जों साफ्रोमबो फै पुरबुनियाव गोसो मोदोम जिउ गोसानानै जोंबो जिउजों खुलुमनि इसोरनि जिउखौ रिसिभ खालामनानै लानानै इसोरनि थोननाय बायदि जोङो जिउजों जोङो खुलुमनि अनलायग्राफोर मानो होनोबा बे संसाराव जोंहा जिंगा सिनांगौ गैया गोदाव सोराव जानांगौ गैया मानो होनोबा गाइड खालामनो थाखाय सहाय खालामनो थाखाय अलरेडि पुरबा गावनि जिउखौ जोंनि सायाव लुनानै हरखाबाय जसुवानि लिरनाय 1:9 बुंनाय बायदि गोदाव सोराव दाजा खारन आङो नोंनि इसोर आङो नोंखौ सहाय खालामगोन औ आङो आंनि जै जाग्रा दायजों नोंखौ हमथाबाय थागोन पुरा मासि मोजां राव बुंदों गोदाव सोराव जाजानो हास्थायाखै इसोरनि जिउआ गोदाव सोराव जाजानो हास्थायाखै अलरेडि जों साफ्रोमखौ गावनि जै जाग्रा आखाइजों हमथानो थाखाय पुरबा थाम थिम जानानै दङ अनलायग्राफोर बेनिखायनो जोङो जि फंसे फंनै बाथ्रा रोङो बे रोंनायखौ जोङो सोलोंज्लायनानै जिसु ख्रीष्टनि बै फैफिननाय नैथि खेब फैफिननायसिम जोङो सैनानै थानि अनज्लायनानै जोङो फोरबोनि बोसोरनि सिगाङाव थानानै जों आवगायनि अनलायग्राफोर आं खावलायदों फोरबोनि दास जानानै अनलायग्राफोर जोङो जाहाथे बे मुगायावनो बे समावनो फोरबोनि थोननाय बायदि इसोरा गावनि जिउखौ लुनानै हरबाय बे जिउखौ जोङो दानो नाजानानै लाखायाब्ला अनलायग्राफोर दानो नाजानानै लाखायाबा जोङो फैगोन बोथोरफोराव बेबायदि सम आरो मुगाखौ जोङो मोनबावनाय नङा अनलायग्राफोर बेनिखायनो फै जोङो फोरबोनि थोननाय बायदि जोङो दानो आवगायखानि जोङो बै जहाननि लिरनाय 15नि सानाव बुंनाय बायदि नोंसोर आंनियाव थायोब्ला आंनि बाथ्राफोरा नोंसोरनाव थायोब्ला नोंसोर फोथायनानै आरज खालामो नोंसोर बिनाय मानिखौ मोनगोन बै अनलायग्राफोर जों गिबियावनो फोरबोनि बोसोनाव थागोननि फोरबोनि बाथ्रानि सायाव थागोननि अब्ला फोरबोआ अलरेडि बुंखाबाय नोंसोर गिबियावनो आंनि बाथ्राफोरावल' थागोन अब्ला आं नोंसोरखौ अलरेडि सहाय खालामनो थाखाय थाम थिम जानानै दंखायो पुरा मासि मोजां राव मासि मोजां बाथ्राखौ बुंगो अनलायग्राफोर पुरबा बाबेसिनि खालामदों बाबो शिबानि खालामदों संसारखौ बाबो शिबानि खालामदों प्रफेसि खालामदों जाहाथे उननि फिरिफोराव आंनि साफ्रोमबो बिसाफोरा समाजाव गोग्लैयै बायदि निदान खैफोदाव गोग्लैयै बायदि जाहाथे सैतान बिसारुजों नाख्रेब जायै बायदि बेखौ बिजिरनानै पुरबा नायदों बेनि थाखायनो उननि बोथोरफोरावबो जाहाथे रावबो आन्दायिफोर बायदि होननानै पुरबा जबान होलांदों गाव जेब्ला थांगोन बे जबान होलांनाया दायो पुरबोनि इस्सा बायदि साक्सेसफुलै अनलायग्राफोर साक्सेसफुलै पुरबोनि इस्सा बायदि जाफुंगासिनो दङ बेनिखायनो अलरेडि जों फै गिबियावनो रियलाइज जानानै थागोननि सेन्स जानानै थानि जाहाथे बै फोरबोनि नैथि खेब फैनायाव जोङो बयबो जोंनो दै गोथांखौ मोननो हानाय बायदि जों दा आवग्रिनानै फोरबोनि थुंग्रिखौ लानानै जों फोरबोनि बोसोनाव जोङो गोग्गोमै थानानै जोङो फोरबोनि जिउखौ जोङो आवग्रिनानै लानि मानो होनोबा मेन्दा लावखारा जोंनि दरखङावनो जोंखौ नेनानै दंगासिनो दङ नोंसोरा आंनि गोथार मन्दिरखौ खेवनानै होदो बिसाफोर नोंसोरा आंनि गोथार मन्दिरखौ खेवनानै होदो बिसाफोर आं नोंसिनियाव जायगा लानो थाखाय थाम थिम जाबाय अनलायग्राफोर आं नोंसिनाव जायगा लानो थाम थिम जाबाय बिसाफोर होननानै पुरबा ब्रा खावलायगासिनो अनलायग्राफोर नाथाय जोङो फोरबोनि बोसोनाव जोङो ध्यान होलासिनो फोरबोखौ नायखेनानै ओरैनो सा साग्राङै जोङो फोरबोखौ जोङो ओरैनो मान होनानै जों थागासिनो दं नाथाय दि इसोरनि जिउआ जोंखौ जोंनि मोखाङावनो जोंखौ नेनानै गासिनो दं बिसा नोङो आंनि दरखौ खेवनानै होदो आं नोंखौ गाइड खालामनोसै आं नोंनियाव जायगा लानोसै मानो होनोबा आंनि इसोरा आंखौ थिनहरबाय बेनिखायनो नोंसोर आंखौ नाजावनानै ला बेबायदि बाथ्राखौ पुरबा गाव थांनायनि सायावनो जबान होलांखाबाय अनलायग्राफोर बेनिखायनो पुरबा गावखौ नाजावनानै लानो थाखाय पुरबानो बे जिउआनो जोंनि मोखाङाव दायो नेनानै दंगासिनो अनलायग्राफोर गावखौ रिसिभ खालामजानो थाखाय हास्थायनानै बेनिखायनो अनलायग्राफोर पुरबा जेब्ला बे बाथ्राखौ जोंनि गेजेराव बुंलांबाय बे बुंनाय बायदि दायो संसाराव पुरबा गावनि बुंखानाय बायदि आं आंनि जिउजों लोगोसे संसाराव आंनि नाबिफोरखौबो हरगोन
होननानै फोरबा बुङो गावनि नाबिफोरखौबो दा संसाराव इसोरा हरखाबाय गावनि जिउजों लोगोसे गावनि नाबिफोरजों लोगोसे संसाराव फोरबा गावनि इच्छा बायदि गावनि नाबिफोरखौबो संसाराव गोथार जिउखौबो लुनानै होबाय गावनि नाबिफोरखौ फोरबा लुनानै होबाय दा गावनि नाबिफोरनि गेजेरजों फोरबा गावनि बाथ्राफोरखौ संसाराव फोसावगासिनो दं फोलेर मानियाव गावनि बाथ्राखौ बुंगासिनो दं गोथार जिउनि बिषय गावनि गोथार जिउनि बिषय फोरबा बुंगासिनो दं आरो गावनि बाथ्राखौ फोरबा बुंगासिनो दं जाहाथे गावनि नाबिफोरनि गेजेरजोंनो गावनि नाबिफोरनि गेजेरजोंनो आरो गावनि जिउनि गेजेरजोंनो रावबो सुबुं माहारिफ्रा आद्रि जायैफोरबायदि आं आंनि बाथ्राखौबो संसाराव आंनि नाबिफोरनि गेजेरजों फोसावहोगोन आरो लोगोसे आङो आंनि जिउखौबो गाइड खालामनो थाखाय आं संसाराव हरगोन होननानै फोरबा बाबा शिबानि बुंलांखादों अनेकफोर बेनिखायनो जोंहा फै अनेकफोर बे संसाराव थानायाव जेबो जिंगा सिनांगौ गैया जेबो निराला जानांगौ गैया मात्र जोङो फोरबोनि बोसोनथियाव फोरबोनि थुंग्रिखौ लानानै जोङो गोसो मोनसे जानानै जों अरायसम गोगोमै रोदा सुनानै जोङो फोरबोनि थोननाय बायदि जोङो आवगायनि अनेकफोर जोंहा जिंगा सिनांगौनि बाथ्रा गैखाया अनेकफोर आङो फोरबोनि बाथ्राखौ फोरबोनि इच्छा बायदि फोरबोनि थोननाय बायदि जेरै फोरबोआ गावनि बाबा शिबानि बुंलांनाय बिषयखौ बे मोजां सम आरो खाबु फोरबा होनानै जोंनो रायज्लाय होलायबाय सोलोंज्लाय होबाय ना अनेकफोर मासि मोजां राव मासि मोजां बाथ्राखौ फोरबा जोंनो सोलोंलाय होगोन फोरबोआ बाबा शिबानि बुंलांदों जाहाथे रावबो दाउसा मावरिफोरबायदि आद्रि जायैफोरबायदि आं रावबो बेफोरबायदि जाजानो हास्थाया बेनिखायनो आङो गाइड खालामनो थाखाय आंनि जिउखौ हरगोन होननानै फोरबोआ समाय लाखादों प्रमिस खालामदों बे जिउखौ दाय अनेकफोर संसाराव हरखाबाय बेनि थाखायनो फै जों फोरबोनि दोननाय बायदि आवगायनि फोरबोनि इच्छा बायदि आवगायनि मानो होनोबा फोरबोआ जोंनो मोजां सम आरो खाबु जोंनो गावखौ जेब्लायबो आराधना खालामनो मान होनो असिब खालामनो गावनि बाथ्राखौ सोलोंनो होबाय आङो बारा गोलावथारबो बुंनो साना पुरा जि बाइकफोरखौ लाबाय जि उदिसफोरखौ लाबाय गावनि बाथ्राखौ सोलोंनो पुरा गावनि बाथ्रानि सायाव साफ्रोमखौबो आशीर्वाद खालामदों सिना अनेकफोर जिसु नामाव आमेन जय मासि प्रेज द लर्ड